एसे सोबा माने एसे सायो हा ओमफ्राय पुरा सोबा माने आराम मोनो मा बुस्थु लोगोफोराल' बर' इउटुब चेनेला गासैबो फिन बरायलायबाय आसा खालाम नोंथांमोना मोजाङै दं जोंबो मोजाङै दं लोगोफोर दिनै माने सेंग्राफोर फैदों आरोना इउटुबारफोर बिसोर बिराद खाथ्रा इउटुबार बिसोरनाव आं कुइसन सोंगोन आरोना दिनैनि भिडिअआ माने जोबोद धामाका जागोन लोगोफोर नोंसोर नायलांल' आरोना सिख्ला नुदों सिख्ला नङा थान्दासो नै मेंग' थान्दा आं इसोरनाव कुइसन सोंगोन आरोना लोगोफोर खोनासं दे सेंग्राफोर नोंसोर एन्सारखौ हो आरोना माने एसे सोबा माने एसे सायो हा ओमफ्राय पुरा सोबा माने आराम मोनो मा बुस्थु हागोन हायो दे बुं दे आसान जाहांदोंमोन बिथांना जानायालाय जादोंआनो होननांसिगोन एसे डिफारेन्स जाबाय आरोना एन्सारा बेना जादों एसे गाज्रि साननाङा नोंसोरमोना एसे सोबा माने सायो आरोना पुरा सोबा आराम मोनो मोजांबो नुयो बेनो जाबाय सना आरोना बेयाव गाननायानो जा बा आसानानो जा आरोना बेखौ हाबाय सेंग्राफ्रा हाबाय बिराद खाथ्रा दै नै बिसोर खामानि गैया नै बिथां हादों बिथां ओरैनायब्रा नै बिथां हाबाय आरो मोनसे सोंबावगोन आरोना रेडि ना रेडि मा कुइसन सोंगोन आं एबार लोगोफोर नोंसोर नायलांबाय था भिडिअआ धामाका जागोन होनखादों ना औ आसि थाइसेजों सोबा एसे मोजां मोनो आरो बारा मोजां मोना आरोना लोगोफोर नायना सेंग्राफोर बेनिफ्राय पुरा आसि सोजोबबा बिराद मोजां मोनो आरोना लोगोफोर मा बुस्थु दे बुं आं बुंनो हाला पात्ताखौनो गैबावा आसि थाइसे सोबा एसे मोजां मोनो माने बारा मोजां मोना आरोना पुरा आखाइ सोजोबबा मोजां मोनो मा बुस्थु दे बुं हाया सेंग्राफ्रा हाया बेखौबो र' जागोननि कमेन्ट हर लोगोफोर आसि थाइसे सोबा बारा मोजां मोना आरोना पुरा आसि सोजोबबा मोजां मोनो मा बुस्थु एन्सारखौ आं खिथानोसै खोनासं लोगोफोर खोनासंगोन ना मा बिनि एन्सारानो जाहैबाय दा जोङो फुङाव हाथाय होयोना मोखां सुयो बिदि खालामो खुगायाव आसि थाइसे सोबाथ' जेबो मोना पुरा ओरै खालामबाथ' बिराद मोजां मोनोना नंगौ दा साफाबो जायो नंगौ ना नै बिथाङा रानदों मा नाम मोनथाय नामखौ बावबाय आं एल'ग्रानो बेना बिथांना एल' नार्जारि ना एल' बिथाङा रानगासिनो नै आयै गस्ला माथो लुगैनाङा दै लोगोफोर एकदमबारे लुगैनाङा नै